Mana nungna kesada deh mana nungna? Anak Ramdan, anak Dupang. Dupang Bosumthari. Nungna lai? Anak Ramdan Narzari. Nungna Ramdan Narzari. Nungnya lai? Tutut Bosumthari. Waktu angin bidene thumbnail ada title kalian ada mix kabai nuam bam preso gibiau nelu keber angin aina poro geber sim kasih nelu mung kamu ku boy ku purai ba preso nelu keber angin berai happy ar nam prene yang dayo noni pre angin जोंनि न' खाथिनि बे बाजार लकेल बाजाराव थांनो नागिरदों माने दिनै हाथाय जायो आरो बाजार मंगलबार बाजार ओमफ्राय आं दिनैनिफ्राय हेपि आरो ना नोंथांमोन भिडिअखौ नायलांबाय था आरो ना आं मालायनो नागिरदों जोंनि खाथिनि मंगलबार बाजार हालां बाजार हाथायाव आरो ना सल'फोर नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों ना मा होनोब्ला आं दांनो सिनै आं दा साइकेल लाबायनो आयौ आंना सेन्देलानो साइकेल जनायसो आरो ना हेन्देलाबो आयौ फाग्लासोनो आं हिर' रयेल ओमफ्राय नै गन खालायलायनाय आरो ना साइकेल गियार आयौ फाग्लासो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअनि गेजेरजों आं मा लायनो नागिरदों ओमफ्राय आंहा ओइस फाइनाल पास जाबाय आरो ना खुनुरुखुम नङा दे थार्ड डिभिजन स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आंहा माने ओइस फाइनाल पास जाबाय बिए फरायनो मोनसिगोन टें ओमफ्राय सायखाबाय दा सलाबार दायो आं साइकेल सालायबाय नै लागाव थांनोसै आं दायो खाथिनि बाजार मंगलबार हाथायाव ओमफ्राय स' लोगोफोर नायलांबाय था मंगलबार हाथाय बाजारसालिखौ मोनफैबाय आरो ना ओमफ्राय नै हाथाइसालि ओमफ्राय नायनो हागोन आरो नै ओमफ्राय दायो आं फाइनालि मोनफैबाय नै हाथाइसालिखौ ओमफ्राय नायलांबाय थादों आंनि भिडिअनि गेजेरजों स' लोगोफोर आंहा माने फिसौ फाइनाल पास जाबाय नालाय ओमफ्राय आं दा मेथाइ जाहोनो माबा माबि लांनो नागिरदों नै ओमफ्राय दंना गैया नै हुरुमुलासो ना हुरुमुला गैया फैदो दाना आंहा ओइस पास फाइनाल पास जानायनि हुरुमुला बानायना जाहोनो नागिरनाया हनै हुरुमुलाया जोबजोबखो ना माखो लागाव दंना गैला हुरुमुलायाबा हुरुमुला खयथासो हा 10টা तो गुरा गुरी उसिकिन लागाय 10 बान्दोल नै हुरुमुला फानग्रा जोंना काकाया 1 2 3 4 5 6 7 कोनाबो गेबुरला जोबनायसो ओमफ्राय नै आयो सेसलै आरो नाय आसे दे भालो था दे हुरुमुलाखौ नै दायो एकदम थफ्ला बानायगासिनो दं नै बे 1 2 3 4 5टा थफ्ला जाबाय ओमफ्राय नै दा सोगासिनो आरो ना ओमफ्राय आं फाइनालि लोगोफोर नै आंना हुरुमुलाया 11टा थफ्ला जाबाय थफ्ला मोनसेयाव 10 गरे 11 थफ्ला जाबाय आरो ना नै लोगोफोर ओमफ्राय दायो आङो लानानै थांसिगोन आरो ना गामियाव रानना जाहैनोसै ओइस पिअ फाइनाल पास जानायनि थाखाय ना मा गामिनि सनाफोर लोगो मोनदों ओमफ्राय आं दा बिसोरनो मेथाइ जाहोहरनो नागिरदों ना बाबुल बा नोंसोरो बहा थाङा आमलायगुरियाव दखानाव मा लाबोगोन नोंसोरो ए ओमफ्राय बेखौ मोननै हानना जादो दे मोननै दे मोननै दे मोननै ओमफ्राय नोंसोर बादि दंबावो ना उन्दैफोर बिसोरबो जाबावगोन ना बेखौ मोननै लादो दे नोंना खिथादो दे मा नाम नोंना Anak Ramdan, anak Dupang. Dupang Bosumthari. Nungnaलाय Anak Ramdan Narzari. नोंना Ramdan Narzari. नोंनियालाय Tutut Bosumthari. दा मेथाइ मोनजाना माबायदि मोनखो मोजां मोनबाय दे लामाजों सालायनो नाङा दे एसे जिं सालाय दे गारि फैयो दे जाबाय दे दायो आंखौ सोफिनबाय आग्लायनायखौ ओमफ्राय गामियाव उन्दैफोर दंबावो ना बेनि थाखायनो आङो लानानै थांनानै राननानै हैनोसै आरो ना स' लोगोफोर नायलांबाय था बिसोरबो जोंनि गामिनि ओमफ्राय बिसोर दखानाव थांदों नो बे खाथिनि दखानाव लामा गेजेरजों सालायनो नाङा दे गारि मटर फैगोन फाइनालि दायो आङो नै हुरुमुला लानानै फैबाय आरो ना ओइस फाइनाल पास जायो माने आं बिराद हेपि आरो ना नै सनाफोर माने आंहा फाइनाल पास जाबाय थार्ड डिभिजनाव नोंथांमोना आंनि थाखाय कंग्रेचुलेसन बावहरदो पास जाबाय स' लोगोफोर दिनैनि माने उन पास जानायाबो माने इयुन समाव जाहाथे मोजां पास जानो नाजानायनि मोनसे सिमां थायो आरोना बेनिखायनो लोगोफोर दायो आं खुसिजों हुरुमुला बायनानै लाबोबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय दायो आंकोल जायबा हुरुमुला फानग्रा बियो 11टा हरबाय 11टा थफ्ला माने 100 थाखानि 10 थफ्लाल' मोनोमोन ओमफ्राय दायो मोनसे फ्रि हरनाय जाबाय आरोना आंकोलनिसिम थेंक इउ आरोना हुरुमुला फानग्रानिसिम ओमफ्राय नै लोगोफोर दायो आङो राननानै हैनोसै गामिनि गथ'फ्रा दायो दंना गैयाथाय न' हाबनानै रानना हैनोसै आङो दे दायो आं रानना हैनोसै गामियाव लागाय नै हुरुमुला मोनथिया न' रानना हैनोसै आरोना सोरखौ लोगो मोनो सोरखौ थायो थ' लोगोफोर नायलांबाय था लागाव हुरुमुला आं पास जानायनि जालांलै बाहाय लागाय आं माबासो लांगोन लागाय मोनसे गामलानो थरनैल' मोनजायो थरनैल' मोनजायो मोनसेयावलाय आयौ हुरुमुला आं मोनसेसो लांगोनलै लागा थफ्लासो लाना मारै एरनांगौ राननानैलाय मानिया आं मोनसे लांगोन थेस्लाय थफ्लासो लाबाय थफ्लासो गाइस लागाय
आङो एफाबुरा मानसि नै थरनै जाफैदो बाजै नै थरनैल' मोनजागोन दे उन्दैफोर दंबावो मेल्ला दे मोननैल' मोनजागोन जाजोब ओमफ्राय फिसालाया मोनजाया आरो मोनजागोन दा फैबा मोनजागोन लांखानोसै आं लांखानोसै फिसालाबो दं सासे बे लांफादोंसै थरनै मोनब्रै लांबाय आं मोनसे लांबायलै नै फंबाया मोनसे लांबाय ओमफ्राय आंनि पास जानायखौ एसे कंग्रेसुलेसन खालामहरदोब्रा दे कंग्रेसुलेसन औ दे बाजै नोंहाबो मोजां जाबाय भेरि कंग्रेसुलेसन थेंक इउ जोंना आंनि ओइस पिअ फाइनालनि मेथाइ जाग्राफ्रा नै जादों मोननै हाना जादे मोननै जादे मोननैल' मोनो दे आरो नोंसोर बादि उन्दैफोर दंबावो गोथावलायमोन रेखा गोथाव नोंहालाय दे नामा खिथादों मा नाम खोरोम ओमफ्राय मा लिरो होनदो नोंनालाय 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 रेखा बसुमतारी माने आंहा माने ओइस पिअ फाइनाल पास जाबाय नालाय दहाय रिजाल्ट मोननायखौ मिथियाखै थार्ड डिभिसनाव पास जाबाय थार्ड डिभिसनाव मिथिबाय ओंखायनो नोंसिनो नै हुरुमुला जाहोदो आरो ना ओइ बिजौ मेथाइ जानो मा मेथाइ लांफै नैबे नोम्बौनो हरदो नोम्बौ दारि गोबौ दारियानो गैया नै नोम्बौना माथो दायो मेथाइ रानगासिनो जों हुरुमुला ओइ मेथाइ मा लांफैदो नै सोर जायो लांफैद' खारबोद' लांफैद' औ थरनैल' मोनो दे नोंनालाय माबानोलाय मा नाम मोनलाय बेना दे नामा खिथालाय ना मा नामलाय हा आया खिथालाय ना मा नाम ओमफ्राय फुंखाल'लि होनो ए नै हुरुमुलाया जाफैदो माबार आं पिअ पास जानायनि माबार जाना हो दङ नै ओरैबो रानना हर नै आयंनोबो हर हुरुमुला आं पास जाबाय दिनै रिजाल्ट मोनदोंना आंना माने आंखौ इउटुबाव फैसा हाबदों होनगासिनो माने आङो पिअ फाइनाल दिनै रिजाल्ट मोनदोंना बेनि उसिलायसो आङो दायो मेथाइ रानना होदों ओमफ्राय नै लांफैदो बाजै नै मेथाइया दिनै पिअ फाइनाल रिजाल्ट मोननायखौ मिथियाखै नोंसोरो माथो जादो थरसेबाबो दे औ थरसेबाबो रानना जादो दे रिजाल्ट पास जानायनिसो दिनै ओइस फाइनाल रिजाल्ट मोनबायना बेनिखायनो बोरै बिरफुं जाफैदो आयो बानायाखै आं दखानाव लायनायसो मोनसेल' जादों गैला थोबाय बानायाखै भिडिअ नुगोन आरो ना गोथाव ना गोथाव बे बोरायनोबो हरलाय बे बोरायनोबो हुरुमुला हुरुमुला औ आं पास जानायनि रिजाल्ट पास जानायनि दिनै रिजाल्ट मोनदोंना एम इ नङाब्रा पिअ पास जाबाय आंहा गोथाव ना गामिनि गथ'फोरनो हुरुमुला मेथाइखौ राननानै जाखांबाय ओमफ्राय दायो भिडिअआ माने आंनि ओइस पिअ फाइनाल पास जानायनि रिजाल्टआ माने सिरियास नङा आरोना जास्ट ओरैनो फानि एबा एन्टारटेन खालामनोसो आं लादोंमोन ओमफ्राय दा नोंथांमोन आङो फानि एबा एन्टारटेन खालामनो हायासै आंनि भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय जा हायो जिखुआनो हक ओमफ्राय जायफोरा दिनैनि बे ओइस पिअ फाइनालाव पास जाबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा माने कंग्रेसुलेसन बावहरबाय आङो ओमफ्राय जायफोरा फेल जादों फंबाय बिनानावमोनहा जाहाथे इयुनाव माने नेक्स्ट बोसोराव जाहाथे मोजां मार्क लानानै माने मोजां पास खालामनो नाजादो आरो ना माने गावनि गोसोखौ दुखु एबा लोरबां खालामना लानो नाङा मोजां पास जानो नाजानायनि मोनसे फिथाइखौ नोंथांमोना लानांगोन आरो ना जुजिनांगोन आरो ना जिद लानांगोन आं माने फेल जाखो माने बेफोरखौ साननानै माने नेक्स्ट बोसोराव जाहाथे मोजां पास जानो नाजानांगोन आरो ना फंबाय बिनानावमोन ओमफ्राय दा जेखियानो जादोआ मोजां फरायलांदो आरो ना फंबाय बिनानावमोन आंनि भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो आं खावलायबाय आरो ना अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो ना ओमफ्राय नायना लादो आरो जोंनि गामिनि फिल्ड दं आरो ना बे प्लेग्राउन्डआव माने आं फैदोंमोन आरो ना स' लोगोफोर बेनोसै आंनि भिडिअआ